चिरांनि बिजनीआव गांजाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमो। चिरां जिल्ला बिजनीनि बेथबारि सेनंआव गांजाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। पानबारि पुलिस आरो एसएसबिनि जथाय अपारेशनाव गांजाजों लोगोसे सासे फालांगिरि 40 बोसोर बैसोनि बिमल चन्द्र सरकारखौ खानाय जायो। हमजानाय बिमलनिफ्राय सिग्रोमग्रा हान्जाया 9.5 किल'ग्राम गांजाजों लोगोसे AS 19C6593 नम्बरनि गंसे यामाहा बाइक जब्द खालामो। पानबारि पुलिस थानाया बांसिनै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामजानाय गांजाफोरनि बाजारनि बेसेना 4.5 लाख रां जागोन। हाँ पार्टी हाँ हाँ पार्टी हाँ Bodoland.